गाहायावबो नै बेबायदि स्टाइलनि नै बेनि लटकनाहाय हेलो गुफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय बेसेबांबा गोबावनि उनावसो आङो दिनै नोंथांमोनजों नुजानो एसे सम दिहुननो सानदों आरोना माने समखौनो मोनथारा जादों नालाय बेनि थाखायनोथ' नोंथांमोनजोंबो नुजाफैनो हायाखैमोन खिन्थु ब्लगखौबो आङो माने बेयावबो इन्ट्रेस्ट नालाय नोंथांमोनजोंहाय नुजाफैनो थाखायहाय थ' बेखौबो आङो बन्द' खालामा होननानै सानदों आरोना फिसालानि बार्थडेबो थांगुलायबाय सिगाङावबो भिडिअसफोर खालामनाय दङ ओमफ्राय बेनिबो ब्लगखौ नोंथांमोनजोंनो शेयार खालामनो माने एडिट खालामनो समखौनो मोनथाराखै आरोना आङो ओरैबायदि बेस्थ' जानानै दङ ओरैबायदि बेस्थ' जानानै दङ ओमफ्रायहाय आंनि फिसा बिजनेसावनो माने बेस्थ'आनो अयथासार आरोना आङो होमबा दिनै नोंथांमोनजों जा शेयार खालामलांनो हायो एसे नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय बेबायदिनो ओमफ्रायहाय होमबा नायलांदो दिनै नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर थ' आङो नै नोंथांमोनजों र' एसे दिन्थिनि आङो ब्लाउसआ माखिनि हानानै दङ एमब्रयदारिया आरोना बेखौहाय ओमफ्राय लोगोफोर आंनि बेस्ट'आहाय अफाय जानानै दंमोन बेखौ एसे देखायनो दे आङो नोंथांमोनजोंहाय ओमफ्रायहाय माने ओरैबायदि इमारजेन्सि होननानै लांग्रोबाय थादों नालाय खिन्थु आङो बेसेबांबा गोबाव जाबाय 1 month 2 monthsो जाबाय खोमा सोरबाथ' अर्डार हरनायानो माने हरनोनो हायाखै गेजेराव सोरबा माने इमारजेन्सि सुनानै हरग्रोदो होननानै बुङो नालाय दा बिसोरखौ सुनानै हरनाय जायो ओमफ्रायहाय बेबायदिनो ओमफ्राय हरनोनो हानाय जायाखै आरोना बिसोरबो नै 1 monthनि बारा जाबाय ओमफ्राय नै बे गांब्रैखा बेबायदिमोन नै आं एसे फुवारनानै देखायनि नै बिखुङाव बेबायदि आरो नै आखायाहाय बेबायदि जागोन आरो र' देखायनानै एसे नै बेबायदि जागोन नै बे मोनसे थिखुनानै बेबायदि गला माखासे बिबो दङ ओमफ्राय नै जाहैबाय बिखुङावहाय सिम्पोलनो ओमफ्राय नै बेयावनो बेबायदि नै बेहाबो आरोबाव सोरनि दंबावो नैबेखौ एसे आङो माबायावहाय सुबावनो सानदों मा होनो गेजेरावहाय नै बिखुङाव बेबायदिमोन ओमफ्राय नै आखायावहाय ओरैबायदि जायो नै बेबायदि जागोन बेयावबो गेजेराव होनसै नामा लांदांबो मोनलायलाङो बयनाबो सुजोबदों नालाय बेखायनो बिसोर ज'खा नालाय गासिबो ओमफ्राय बेयावबो सुनोसै नामा सानदों आङो बेयावबो फिसानो बे मोनसे थांबाय आरोबाव गांब्रैखामोन बिसिनानो ओमफ्राय नैबे जाहैबाय नै बेबायदि ख्रिस्टमासनि सिगांनो हरदोंमोन माने सुनांगौ होननानै बुंदोंमोन आरोना ख्रिस्टमासनि सिगांनो नांगौ होनना बुंदोंमोन गैया हायाखै आङो ओरैबायदि दसे सम मोनबाबो फिसालाजों थानाय जानोसै ओमफ्राय बेखौबो आङो एफाराब मानि खालामबो हाया आरो अफिसावबो डिउटि जाबाय ओमफ्रायहाय नै सिम्पोल ना बेबो नै बेबायदियावनो गैया आरोना गांसेखौनो सुनो बेसेबां गोबाव टाइम नांगौ ओमफ्राय ओरैनोथ' न'आव थाबाय थानो मोनोबा हायो थाबनो खिन्थु नै बेना आर'नाइ बायदि बिखुं खोबनाय बेना बिखुं ग्लोम नै आखायाहाय बेबायदि सिम्पोलनो नै बेयावबो जिङावबो थाबाय दे बेनो आरोना ओमफ्रायहाय नै बेजोंनो बेनानो गांनै ओमफ्राय बिसिना गांब्रै जाबाय बैयो गोसोम गांथाम गोजा गांसे दा नै बेफोरावनो बेस्थ' आरोना आङो बेफोरावनो बेस्थ' जानानै दङ बिरादनो ओमफ्रायहाय समखौनोथ' माने 1 सेकेन्डबो आङो दलद थानो माने साना आरोना जायखिजाया जेरावबो एंगेज जानानै थानो गोसो जायो माने दसे फिसालाजों टाइम मोनोबाथाय आं बेखौ सुलायबाय एकदम बेबायदिनो आरोना ओमफ्राय बेबायदिनो सम मोनबाल' सुनाय जायो नालाय एकदम हाख'वा जायो ओमफ्राय नै बेफोरनोसै आरोना बेखौ पेकिं खालामनानै हरग्रोनांगौ फुख्रियाव ना सारनो फैदों नै सासेया सिगां लाजायाहां नै बिबौजों ओमफ्राय नै बैग्रिया बैग्रि एसे जालांहां हाननोबो हाया मानोबो हाया गेब्रुला फैजोबोसो नै ओमफ्राय मोजां जोबसो जायगायालाय नै बैग्रिया दाबो मोनजोबाखै नै दंबावो मोननांगौ जानो एसे ना हानो फैदों
सिगां सिगां सासेया हाय हाय होनहरदो औ दे माया एम्बुलद थौ थौ नायदो अरजानोबा दे दे हायोबा हा औवा बागान सारिय'पाले माबाया गोखै रानजोबनानै दं नै अखा हानाय गैया नालाय फुख्रियाहाय ओमफ्राय जेलानाखि अखा हागोन बे गासिबो बुंजोबगोन ओरै गासिबो बुंजोबगोन बिदियावल' नाखौ मोनजायो एसे गोरान जाबाल' हनै एम्बु बारदों एम्बुआ बोरो थांफानोसै ए बाय गोलैगोन गोलैगोन बोरैबा गोलैलांगोन आयु हनै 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 गोलैबा जाथारगोनहाय नोङो हारसिङै हाब हारसिङैसो होनलायबावो नाया बारगासिनो दं ओइ होनो दे मोजाङै नायनानै थाबाय मोजाङै नायनानै थाबाय ओरै मोनगोन औ बोरैबा नों मानो फैदों ओइ र' मोजाङै जिबौ आयौ आंहासो जिबौ थायोहाय औ थौ थौ ना सारनोसै ज्राव आयु आयु गावहाबो हनै मा जाखो गलांगोन आया देरहा थां गावहाबो दैयाव हाबनो हाबा ना हाबो जिबौबो थायो नाया बेसेबां ना गैया लाया बेखौ गिदिरखौसो नामा नै एम्बुलदा नै मेरला मेरला नै माबायदि खारदों गोदो बेखौनो नै बिदियाव हाखर जावलायनानै हाखर माने खालामलायनानैहाय खाथि खाथियावहाय ओरै दोनफैनानै बेसेराफोर बुथारजोबोमोन फोथैजोबोमोन आलदा आलदा होनोना बेखौबो सोरनियावबा सोरनियावबा जोंनाथ' एम्बुलद होनना बुङो एम्बुलद ओरै आइमोननिथिंजाय माबा बुङोमोन नो एम्बु लेफ' हनै बियो बुद्रांद्रांनो बिन्दा कमन कार्प लादो बे मासेखौ ओमफ्राय मामि हेल्पसो होनदों नोङो फैदो ओरैजों गाहायजों फै लासै लासै फै होमबालाय बेनो जाबाय माथामानो आंहा बेयावनो थानांगौनो नोंहा गाखोलांबाय बाय बाय गोलैगोन ओरै आं बेयाव थांसै नों थांसै न'आव थांसै आंबो थांसै ना मामिया थांमोनला आया थांब्रा जालायो दा नाया अरबालाय आंखौ नाया अरबा आंखौ नाया अरबालाय मामिखौ नाया लांबाय नाना लांबाय आदम आयौ गोलैसैसोमोन हामा मामा बिदि खालामनो लोगोफोर नोंथांमोनजोंहाय गांनैसो शेयार खालामबावनोसै होननानै सानलायबाय आंना जिनिस हानानै दं नालाय बेखायनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो लुगैलायबाय आरोना आङो पेकिंबो खालामखानांगौ नालाय बेखायनो एसे दिन्थिगोरसै पेकिं खालामनायनि सिगां होननानै सानदों आरो दा थ' माबा जिनिस नै बिराद सुन्दर सुन्दर एकदम सेट नै ओरैबायदि साइज ओरैबायदि मोजां बेबायदि सुनो थिनखादों आरोना बिखुङाहाय बेनाहाय साइजआ नै
बेयो जाहैबाय नै बिराद मोजां ओरैबायदि साइजखा नै ओमफ्रायहाय बेना नै जोमग्रायाबो गाहायावबो नै बेबायदि स्टाइलनि नै बेनि लटकनाहाय एसे आलदालाय बेना साइज नुथारदोंना नै बिराद मोजां आरोना मोननैजों नै मिलायखानाय बिदिखौ सिंगेलावबो लानो हायो बेहा मालाय सेट बिहरखादों नालाय बे सहैगोन थिपखायावहाय आरोबाव मोनसेया जाहैबाय नैबे गेसखौ आङो ब्लाउसफोराव होनो लाबोदों ओमफ्राय गांसे नै बेनाबो माबा जोमग्राजों ब्लाउसजों सेट बेबो नै डिजाइना बेबायदि ओमफ्रायहाय बिखुङा बेना सिम्पोलैनो नै आं गानग्रा बायदिनो बेबो बिदिनो साइज ना मोजांथार बेना सिल्की बैयो मा होननांगौ बे सिखौ आलदा आलदा आरोना बेबायदिनो माबाफ्रा सि नाय सि दामफ्राबो आलदा आलदा जायो नोंथांमोना सोंहरबाय थायोना सोरबा सोरबा बेसेबां दाम होनानैहाय थ' आङो कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनखागोन बेयाव सोंहरबानो जाबाय सि नाय सि आलदा आलदा जायो गासिबो ओमफ्रायहाय दामफोराहाय आरो सिंगेलावबो लानो हायो माबायावबो लानो हायो माने सेटआवबो लानो हायो आरोना बेनिफ्राय नै दा सफैबावगोना नैबो जाहैबाय नै बेहा गुवाहाटियाव सहैगोन बे एमब्रयडारि बेहा एमब्रयडारि बेखौ दिनैनो हरनांगौमोन खिन्थु जायासै गारिखौनो मोनस्लाबासै गाबोनसो जासिगोन आरो बेयो गाबोन फुङाव हरसै बेखौहाय बेनिफ्राय बेयाव बेसेबांबा बुरजा दङ बेखौ सुजोबखांनानै आरो दंबावोसो सुनांगौआहाय बेखौ सुगोरजोबथारसै आङो बेनिफ्राय आरोबाव माबाफिनसै आरोना बेखौ सुगोरजोबसै मेरला दंबावो नै बेनिफ्राय आरोबाव दंबावो एमब्रयडारि सुनांगौआ ओमफ्राय दा स्कुल खुलिबायना टाइमानो थोला टाइमानो जाला सानसे ओरैनो जाहैखायो मा समाव सुनो आङो बुंनोनो हाला आरोना फैनानैबो फिसालाया दि ओरैबायदि सानसे मोनला नालाय बाम जानानै थाबाय थायो आरोना बेबायदिनो ओरैनो माने गावजों थाफाबाय थानांगौ गावजों खाथियाव थाबाय थानांगौ जेबो खालामाबाबो जेबो माबायाबाबो माने थाबाय थानांगौ आरो दा बेनो एकदमबारे ओरैबायदि बेस्ट जानानै थाबाय लाइफआनो बेबायदिनो आरोना बेनो बेबायदि माने बेस्ट जानानै थाबासो माखासे माबाफोरखौ बावगारखायो आरोना ओमफ्रायहाय बेनोसै सासे आगैया दाख्लि बुंहरदोंमोन बेखौनो लानानैहाय नै आंहा दिनैहाय एकदम लान्थ'थ'सो नुजाफैबावबायसो माने बुंहरदोंमोन आरोना जे आब' नोङो मानो खानायखौ खाथबना थाबाय थायो एसे खानायखौ सिदा बानायनानैहाय माने गुमैखौ एसे जेलास खालामदो होननानैहाय माने देलायनानैहाय बिदिनो आरोना थ' बेनि थाखाय आङो बेखौनो बुंनो सानदों आरोना माने आंहा जेबो माबायानो गैखारा आरोना माने बेबायदि जेलास खालामनायनि मानायनि बिदि माने आङो जेबो गोसो जाखाया बेबायदि रिभेन्सआवबो आं लानो लुबैखाया आरोना माने आङो एकदम मोजां देलायनानै सोरजोंबा माबानानै बेखौ जेलास खालामनो बेबायदि आंना जेबो टारगेट गैया आरोना थ' टारगेटआ बेबायदि नङा आंना आङो सिम्पोलैनो थानो मोजां मोनखायो ओमफ्रायहाय जेनेबा सनाफोरखौ गानो ओमफ्राय लिपस्टिकफोरखौ फुनो बेबायदि खानायफोरखौ आङो एकदम स्टाइल बानाय खालामनो आं गोसो जायाखाला आरोना बेफोरखौहाय बेबायदिजों थांनानै आङो जेलास खालामनो गोसोआनो जाखाला बेखौहाय माने गावनिया गावनिखा होननाय बायदिसो आरोना जुदि गावनि नोंमारगौ मोनबा बेयो बिदिया माने बे आंनि नंखायानो होननानै बुंनांगोन आरोना होमबा बेखौ जेलास खालामनानै मा लाब ना बेफोरबायदि ओमफ्राय आंहा टारगेटबो नङा बेबायदि जेनेबा सोरबाजोंबा बेबायदि माबानानै देलायनानै माबानानै माने आंनि बैसोनिबो नंला नालाय बैसोजों आं सानो आरोना बैसोजों गावबागावनि साननाय बेफोरो जेबो नङा सोरबा देलायनायखौबो आं जेबो बुंखाया जेबो सानखाया खिन्थु आंनियावहाय आं सिम्पोलैनो थानो मोजां मोनो आरोना आरो आं सानो आरोना बैसोजों समानै एसे खारफानांगौ देलायनायाबो होननानै सानो आरोना आं सानो आंनि बैसोआवहाय एकदम देलायख्रुब माख्रुब माबानानैहाय माने समायनाय मोना आरो आंखौनो आङो माने बै
आलदा बैसोनि बायदि देलायनानैहाय आंखौ बेबायदियावहाय आंखौ समायहरनाय मोनखाया आरोना आङो बेबायदि ओंखायनो बैसोजों समान आङो माने देलायनायखौबो लांफानो लुबैयो बेबायदि थांफानो लुबैयो आरोना खिन्थु जेबो नङा आगैया बुंहरनायनि थाखाय जेबो सानाखै आं साननायाहाय आं बेखौ ओरैनोसो रिप्लाय होनाय जादों आरोना थ' आंनि माबाया मा आंनि टारगेटआ मा बेनो जाहैबाय बेनि फारसे आंहा जेबो बेखौ जेलास खालामनांगौ जेबो गैया जेबो साननाय गैया बेबायदि टारगेट गैया खालि आंहा आंनि फकासानो जाहैबाय दाथ' आंहा नै बेखौनो खस्थ' खालामगासिनो खस्थ'नि फिथाइखौ मोन्थों नङा होमबा नोंथांमोनाबो अननाय होगासिनो बे बिथिङावहाय ओमफ्रायहाय ओरैनोथ' टारगेटआ मा थागोन गभर्नमेन्ट जब नांगौ नङा होमबा बे फैयोब्ला एसे इजि जागोन आंनि लाइफआबो गभर्नमेन्ट जबआ ओमफ्रायहाय टारगेटआ बेयावनो थागासिनो ओमफ्रायहाय मिथिया जाफुंगोन जाफुङा जाफुंहरनायनि लामाखौबो नुहुरला माथो दा नुहुरला बेबायदि गभर्नमेन्ट जबनि थाखायहाय थ' जाखिनि लामा लादों बेफोरावनो एसे आवगायलांसै होननानै सानदों जेसेबांखिनि आवगायनो हायो नायनोसै नोंथांमोननि सापर्ट मोनबाय थायोबा बेखिनिखौ आङो आवगायलांबाय थानो होननानै सानो आरोना थ' बेफोरावनो आङो बेस्ट' रावखौबो रिभेन्स लानायनि सोरखौबा माबा लानायनि माने मा होनो बिदिखौ जेलास खालामनायनि जेबो टारगेट गैला बेफोरावहाय नै फिसालाजों थानानै बेफोरजोंनो बेस्थ' जानानै थानोसै आरोना जेब्लानाखि आरो फिसाला नै लेखा फरायनायनि टाइम जाबावनोसै बेयावथ' आरोबाव रासिन बेस्थ' जाबावसिगोन बेनोसै आरो थ' बेखिनियानोसै लोगोफोर नोंथांमोनजों बेखिनिखौनो आङो नै शेयार खालामलायबाय थ' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं